दिनैनि बे गोथार हाबाफारियावहाय नोंथांमोना जेरै जोंखौ दाव दाव खालामनानै बर' हारिनि थामथि एकर्डनि सोमोन्दै मोनथिनो लुबैनानै हांफ्ला सिफ्ला जानानै दङ। आं मिथिया आं आफादनि जानानै नोंथांमोननो बेसेबां गोथाव गोदै गारांजों जाथावना बाथ्राफोरजों थार जोंनि सुक्तिनि दफाफोरखौ बेखेवना होनो हागोन। गोरोन्थि जायोबा आंखौ निमाहा खालाम। बयनिख्रुइ गिबियाव थांनाय 34 बोसोर जोंनि एनडिपिनि सोमावसारनायावहाय सुखु दुखु खैफोद आफोद गासैखौबो सहायनांनाय, जों बाहागो लाफैनाय, मोदैजों खुदैजों जों हांफ्ला सिफ्ला नांथाबनानै थाफानाय, बर' हारिखौ जोबस्रांनायनिफ्राय बासायनायावहाय गावनि अनसुला फिसा फिसाजोफोरखौ खोमानांनाय जोंनि आइ आफा बिदा फंबाय साफ्रोमनिसिमबो जोंनि मावलांनायाव थोंजोङै एबा खेंसालियायै माबाफोर गोरोन्थि जादोंब्ला जोंखौ निमाहा खालामगोन होननानै आं खर' गंग्लैयै बयनिबो सिगाङाव आफादनि जानानै निमाहा बिग्रोनाय थाबाय। थांनाय 10 जानुवारि 2020 मायथाइयाव जोङो म्यानमार आरो भुटान हादाबनिफ्राय ओंखारबोनानै दुलाराय बर' रायजो राजानि खावलायनाय लेखा बर'नि समाजारि आरो राजखान्थियारि हान्जाफोरनि खावलायनाय लेखा बर'फोरनि मेलेमजिबि बिथांमोननि साजेसन होनाय बायदियै जोङो बर' माहारिनि गेजेराव सान्थि गायसननो होननानै ओंखारबोयो आरो खोब खम समनि गेजेरावनो थामहिनबा 5 साननि उनावनो जोङो 16 जानुवारि खालि सासपेनसन अफ अपारेशनखौ एग्रिमेन्ट खालामो। नाथाय जोङो जा थांखिजों सासपेनसन अफ अपारेशनखौ एग्रिमेन्ट खालामदोंमोन बे थांखिखौ जों नोंथांमोननो जाफुंहोनो हायैनि थाखाय जों निमाहा बिबावो। मानोना रायजो राजाया मोनसे मिजिं दङमोन, उदां हादोर नागिरग्रा मोनसे सोमावसारगिरि आगजु हमग्रा आफादफोरा स्टेट नङालासिनो टेरिटरिबो नङालासिनो बर'लेण्ड टेरिटरियेल रिजनखौ लानायनि थाखाय माखासे आफसोस, बे आफसोसफोरखौ गोबां मेलेमजिबि बिथांमोना जोंनिसिम फोरमायहरदों नोंथांमोना माबा मोनसे गोरोन्थि मावबाय खोमा होननानै। जेखियानो जायाथों जालांनांगौआ जालांबाय, जा मोनगोन जा मोनदों बेखौ जोङो माबोरै मावलांगोन, राननानै जोङो बर' हारिखौ जौगाहोनायाव बयहाबो मा मावनांगौ खामानि दङ आं बेखौसो सुंद'यै बुंनो नागिरदों। मानोना जोंनि गेजेराव आलासिफोर दंबावो, बिथांमोनाबो गासैखौबो बिजिरनानै होगोन। बयनिबो गिबियाव नांगौ जोंनो खौसेथि। थांनाय 27 जानुवारि 2020 बोसोरावहाय जेब्ला जोङो थामथि बर' एकर्डखौ खालामदोंमोन, बे समावहाय मानसिफोरनि गेजेराव मोनसे सोंथि फैदोंमोन। जाय बिथांमोना बर' एकर्डखौ लाबोबाय बिथांमोना इन्टारिम मोनसे कमिटि एबा इन्टारिम मोनसे गभर्नमेन्ट दानो हानाय नङा होननानै बयबो मिथिबाय। जाउना बेनो दि जोङो इन्टारिम गभर्नमेन्ट दानो हायाब्ला बर' हारिनि गेजेराव खौसेथि फैनाय नङा होननानै बयनिबो गोरबोआव गिखांनाय फैदोंमोन। थामहिनबा थांनाय 34 बोसोर जोंनि सोमावसारनायनि गेजेराव गोबां समनि नारसिननायावहाय जोंनि आफादा एबा एनडिपिआ मोनब्रै खोन्दोआवहाय गावस्रादोंमोन। बे गावस्रानाया गोबां जाउनाव जानानै थांदों, बेखौ जोङो बुंथिनो नागिरा। बेखौ लानानैनो रायजो राजाफ्रा गिदोंमोन। नाथाय आं मोनब्रैबो एनडिपि आफादनि जानानै नोंथांमोननिसिम मोनसेल' खावलायनो नागिरदों।
जोङो थांनाय 15 बोहैथि दाननि 15 थारिख खालि जोङो खौसे जाबाय आरो खौसे जानानै जोङो मोनसे कोअर्डिनेशन कमिटि दादों आरो बे कोअर्डिनेशन कमिटिनि गेजेरजोंनो जोङो माब्रै दावगालांनानै नोंथांमोननि हेफाजाब मोननानै जोङो बिटिआर एकर्डनि दफाफोरखौ मावफुंलांनो हागोन बेखौ जोङो नेनानै थागोन। खौसेथि होननाय लोगो लोगोनो दानिया मोनसे बाथ्रा फैदों राजखान्थि आरो अराजखान्थियारि खौसेथि। मोनफ्रोमबो अराजखान्थियारि बर' हान्जाफोरा खौसेथि जानो हायो, नाथाय राजखान्थिनि जा प्रिन्सिपल बे प्रिन्सिपला राजखान्थिगिरिफोरखौ मालाबाबो खौसे खालामनो हाया। जोङो एनडिपि जानानै नोंथांमोनखौ बेखौल' खावलायनो नागिरदों, जोङो जेराव कोअर्डिनेशन कमिटि थाखाबाय, कोअर्डिनेशन कमिटिया थिरांथाबो लाबाय बबेबा मोनसे बर'नि राजखान्थियारि हान्जाजों जोङो आखाइ हमलायनानै फैगौ बिसायख'थियावहाय रायजो राजानि साननाय हनाय लुबैनायखौ मावफुंनो थाखाय राजखान्थियाव एबा इलेक्सनाव बाहागो लागोन इन्डिपेन्डेन्टलि। नंखायनो नोंथांमोना जेबो आफसुस दाजा, नोंथांमोना जास्ट बेखौल' खालाम खौसेथि हिसाबै जोङो सोरनो होयोब्ला जोंनि जा मावनांगौ मावनानै मोननाय फिथाइखौ राननानै जानो हागोन, सोरखौ देरहाहोयोब्ला बर' हारिनि इयुननि जा मिजिं बे मिजिंखौ जाफुंहोनो हागोन। आं बेखौ सर्टलिसो बुंदों। दाना खौसेथिनि बाथ्राखौनो आं एसे बुंबावनो नागिरदों। दानि बावैसो जोंनि रिसिपसन कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोना जोंखौ बिबारजों बरायदों। जाय आइजोआ बिबारनि लुखौ सुजुदों बे मोनफ्रोमबो बिबारा खोन्दो खोन्दोयै ज' जानाय मोनसे बिबारनि माला। रायजो राजानिसिम खावलायदों नोंथांमोना बर' हारिनि बारफा बारफा बिबार, मोनसे बिबारनि मालायाव मोनसे बिबारजों जेरै नांजाबनानैसो माला जायो, बेफोरबायदिनो नोंथांमोना खौसे जुदि आखाइ हमलायनानै दावगालाङाब्ला जोंनि बे मोनब्रै एनडिपिनि खौसे जानानै जा बिटिआर एकर्डखौ मावफुंनो थिरांथा लादों राजखान्थियाव आखाइ होनो होननानै बे खिन्थु जाफुंनाय नङा। नंखायनो नोंथांमोननि खौसेथियासो जोंनो गोनांसिन। जोङो दिनैनि दिनाव मोनसे समाव जोङो प्रि हिस्ट्रिकेल पिरियडनिफ्रायनो नायबोयोब्ला बर'खौ नुयो बर'आ जेब्लायबो बर'फ्रा लिडारनि उन उन फल' खालामो। खिन्थु दिनै जोङो दैदेनगिरि एबा लिडारफोरखौ बासिनायनि सम फैदों। नोंथांमोनानो बासिनांगोन फेरेंगाया माबायदि, नोंथांमोनानो बासिनांगोन प्रमद बर' बिथाङा माबायदि। फेरेंगाया जुदि समाजनि मोजां मावग्रा नङा बायदि नुदोंब्ला बिनि आगु हिस्ट्रिखौ स्टाडि खालामनानै दिनैनि हिस्ट्रिजों जुदि नोंथांमोना रुजुनो नागिरदोंब्ला बा इयुनखौ दाखांनो नागिरदोंब्ला ओरैबायदि मोजाङै बिजिर जेन बे फेरेंगाया बा सोरबा प्रमद बर' बिथाङा हारिनि मोजां खामानि मावनो हायो। बिजिरालासिनो दैदेनगिरिखौ मालाबाबो दैदेनगिरि होननानै गनायनानै दाला। जोङो राजखान्थिगिरि नङा, जोङो हाग्रानिफ्राय फैनायखाय जों थोंजों बुंनो मोजां मोनो आरो जों थोंजों मावजानायखौनो जों मोजां मोनो। नंखायनो नोंथांमोना मोजां मानसिखौ जेब्लायबो सायख', गाज्रि मानसिखौ होनानै सायख'नानै नोंथांमोना नोंथांमोननि बै बर' हारिनि इयुननि जा मिजिं बे मिजिंखौ मालाबाबो फैमालदा खालामनानै ला। गिबियाव आं मोनसे बाथ्राखौ खौसेथिनि बेलायाव बुंनो नागिरदों। 17 जौथायाव जोंनि जारिमिनगिरिफोरा बेखौ गोबाङानो गोसोखाङा, आंबो सासे जारिमिननि फरायसा हिसाबै बेखौ गोसोखाङामोन। सासे आसामिस लिरगिरि नुमलि कौरि होननाय नायजाब बिजाबाव लिरनानै गालांदों। बिजाबनि नामा नुमलि कौरि आरो बे नुमलियानो बर' राजखुंग्रिमोन। बियो देदसुंनि बिनानावमोन। जेब्ला आहम राजाया बेखौ खुंख्राखौ फेजेननानै देदसुंखौ राजउलाफादाव फज'नानै बिनि बिनानाव नुमलिखौ लानानै फैदोंमोन, नुमलिया बिखा सौयै सौयै गाबदोंमोन। बियो ओरैबायदि गाबदोंमोननो लिरनाय द्रामानि खोन्थाखौ आं बुंदों।
बेसेसिम सैथो आं बेखौ मिथिया खिन्थु नुमुलि कुवरिया जे सैथो बियो हिस्ट्रियाव दङ। ओरैबायदि गाबदोंमोन बियो गाबनानै गावनि दानाय सिखौ आर'नाइ दानिसो नोंथांमोना जोंखौ आर'नाइजों बावदों बे आर'नाइखौ बिसिफ्लेनानै बुंदोंमोन आं मालाबाबो बर' हारिखौ बर' बिमाखौ गुबुन हारिनो फाननानै गुबुन हादोरनो फाननानै आं गुबुन राजाजों हाबा जाया। फंबाया आं बे बाथ्राखौ मानो बुंनो नागिरदों देदसुंआ रियेलाइज जादोंमोन गावनि बिनानावखौ बन्दकआव होनानै बियो बर'नि राजा जादोंमोन। फुंख्राया जेब्ला जेनो थैयो बिनि उनाव देदसुंआ राजा जायो। देदसुंआ बिनानावखौ बन्दकआव होनानैसो राजा जादोंमोन आरो बियो राजा जादोंमोनब्लाबो खुसि गैयामोन बिनानावनि रावआव। बिनानावा गर होननानै बुङो आसामिसाव गराव खरंनि सिङावहाय थानानै बाथौ फुजा होदोंमोन। बाथौ फुजायाव बियो गावनो देवदिनि जाखांनानै गरायाव गाखोनानै थुंग्रि सिबै सिबै आहम राजाफोरखौ फेजेननानै जोबथायाव बियो गरनिफ्राय बारजुमनानै सुइसाइड खालामनानै थैदोंमोन। आंनि खावलायनाया बेनो जोंनि बर'फोरनि गेजेराव गोबां रोखोमनि राजा ओंखारनो हागौ। हारिखौ बन्दकआव होग्रा राजा, बर' बिमाखौ बन्दकआव होग्रा राजा, बर' फिसाफोरखौ बर' बिनानावफोरखौ बन्दकआव होग्रा राजा। बिनि थाखायनो बर' बिमाफ्रासो सांग्रां जानांगोन। जाय बर' बिमाफोरा जाय बिनानावफोरा जाय आब'मोना हरसेनि गेजेरजोंनो गावनि आखाइजों थुननाय थावख्रिनि खुन्दुंखौ हरसेयावनो दासे दानानै गावनि फंबायनो गावनि बिदानो गावनि बिसायनो गावनि बिमाय बिबथैनो दावहायाव नांनो सुथुरनि बेरेखायै थुलुंगादोंमोन बै बिमाया दिनै जुदि खौसे जायाब्ला आं बुंगोन पार्सनेलि बर'आ हाजार हाजार बोसोर फैयाथों मानो थांनाय 5000 बोसोराव जोङो जा खोमानांदों बिनिख्रुइ बांसिन खोमानांगोन। आरो बुंनो थाङोब्ला जोंनि स्कलारफोर बुंनाय बायदि 2040 गेजेराव पृथिबियाव फ्राय 45 to 48 रावल' थागोन होनदों। जोङो साननो गोनां जादों बै माखासे 700सो राव जोबनायनि गेजेराव 700सो हारि गोमालांनायनि गेजेराव बर' हारियाबो जोबलाङाथ'। बिनि दायित्वआ बर' बिमाफोर नोंथांमोना जोंखौ नोंथांमोननि आसि थुनाय फोरोंनानै नोंथांमोननि हारि सिबिनायखौ माबोरै सिबिनांगौ बेखौ थुलुंगानानै हाग्रायाव जों अस्त्र हमनानै थाहैदोंमोन हारिखौ जोबस्रांनायनिफ्राय बासायनो होननानै। दिनै जोङो हाग्रानिफ्राय सान्थि नागिरनानै फैदों नाथाय बे सान्थिखौ आरो बर' हारिनि अराय गोजोनखौ फोथांना लाखिनायनि दायित्वआ बै जोहोलावफोरनियाव नंलिया जोहोलावजो आरो बिमा माहारिनि आखायावसो थासिगोन। बेनिख्रुइ साबसिन लामा जुदि सोरबा दिन्थिना होयोब्ला आं बिखा फरनानै बुंगोन वेलकाम बानायगोन। सोरहाबा जुदि लामा होनो हायोबा बिमानि दैदेननाय बिनानाव बिब'निख्रुइ दैदेननाय साबसिन लामा जुदि सोरबा दिन्थिनानै होनो हायोब्ला आं खोब खुसि जागोन आरो बिखा फोरदाननानै आं गनायना लागोन। खिन्थु आं मिजिं खालामा बिमानिख्रुइ साबसिन लामा दिन्थिगिरि बे पृथिबियाव दङ होननानै। जिखियानो जायाथों थांनाय बिटिआर एग्रिमेन्टनि गेजेरजों जोङो मा मोननो हाखो आं बेखौ बुंनो नागिराखै। खिन्थु मोनसे बाथ्राखौ इनडाइरेक्टलि माखासे जोंनि सांबादिक बन्धुफ्राबो बुंनो नागिरो जोआ BSc একৰ্ডৰ দ্বাৰাই BTSc একৰ্ডৰ দ্বাৰাই বড়োসকলে কি পাইছে আৰু বিটিআৰ একৰ্ডৰ দ্বাৰাই বড়োসকলক আপোনালোকে কি আনিবলৈ বিচাৰিছে বা কি আনিলে বিৰাট কুৱেশ্যন বিৰাট ধৰণनि क्रिटिकल कुइसन सोंनो नागिरो जोंखौ। आं बेखौनो बुंनो नागिरो गोबाङा बुङो NDPफोरा बर'नि अनगा गुबुन हारिनि बयनिख्रुइ गाज्रिसिन सुथुर होननानै। गोबां लिरगिरिफोरा गावसोरखौनो सकल आसामिस गावखौनो स्ट्रं आसामिस होननानै सकल आसामिसफ्रा बुंनानै लाग्राफ्रा गावखौनो बयनिख्रुइ देरसिन इसोरनिफ्राय थिनहरजानाय हारि होननानै बुंना लाग्राफ्रा आं सोंखारिनो नागिराखै
दिस इज ए हिस्ट्रिकेल फेक्ट ओरैबायदि लिरदों एनडिपिआ बयनिख्रुइ गाज्रिसिन आफाद जाय आफादफोरा हिउमेनिटी होननायखौ मिन्थिया गोबां जोंनाव हिस्ट्रिकेल प्रुफ दङ बिथांमोना मा लिरदों मा थांखिजों लिरदों 1970 आव जेब्ला बुंदोंमोन অসমত এটাই ভাষা এটাই সংস্কৃতি এটাই জাতি আছে সেইটো অসমীয়া 1970 যদি बेखौ बुङामोनब्ला 1972-73 आव रमान स्क्रिप्टिं मुभमेन्टआ मालाबाबो जायामोन दाखालिनि 1983 आव जानाय घटनाया जोंखौ बिटिसि होननानै होखारनो नागिरामोनब्ला 1986 आव नाब्ला सारनि दैदेननायाव मालाबाबो आर्म स्ट्रागलआ जानाय नङामोन माने हिस्ट्रिया बेखौ बुंनो नागिरो बे नङाब्ला बे जायामोन बे नङाब्ला बे जायामोन किन्तु बर'फोरा शान्ति लुबैसोला लास्ट 5000 इयार्स बर'फ्रा बे हायावनो रायजो जाबोदों बे हायावनो जोनोम जाबोदों बे हायावनो जोङो बयनिख्रुइ गोजामसिन हारि होननानै गायसननानै दिनैबो दंबाय दङ आरो जोङो शान्तियैनो खर'निफ्राय खारै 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 हाजो खर'आव भुटान हाजोआव नांथाबनानै दंफैजोबो थामहिनबा जोङो शान्ति लुबैयोमोन नाथाय जोबथा समाव नोंथाङा मोनसे एग्जाम्पल नाय जिबौखौ नोंथाङा एदावोबा जिबौआ मालाबाबो अरनो नागिरा जेब्ला नोंथाङा गावनि जिबौखौ एदावगोन होमब्लासो जिबौआ नोंथांखौ अरगोन जोंखौ बेफोरबायदि एदावबोबाय थानायनि थाखायसो 1982 मायथाइयाव जोंनि एनडिपिआ आर्म स्ट्रागल खालामनो बाध्य जादोंमोन नाथाय जोङो शान्ति लुबैसोला शान्तिखौ मोजां मोनग्रा मोनसे हारि नंखायनो थांनाय 27 जानुवारि खालि जोङो शान्ति एकर्डनि दाराय बर'फोरखौ गोजौआव जौगाहोनो थाखाय सोबख'नाय गादबनाय नासयनायनिफ्राय बर' हारिखौ रैखाथि होनो थाखाय जोङो बिटिआर एकर्डखौ सुक्ति खालामो बे सुक्तिनि थांखिया बे नङा जे सोरबा बेंगली स्पीकिंग मानसिफोरखौ सोरबा बाङालि स्पीकिंग मानसिफोरखौ सोरबा आसामिस स्पीकिंग मानसि बा नेपाली स्पीकिंग मानसिफोरखौ गादबनाय सोबख'नाय एबा नासयनाय जोङो मालाबाबो मोनसे मोनथायनि थाखाय गुबुन मोनसे बेसादनि एबा गुबुन मोनसे हारिनि मोनथायखौ जों मालाबाबो खहा खालामग्रा बर' हारि नङा जायनि थाखाय जोंनि दाखालि जथुमानि गेजेरजों प्रमद बर' बिथां गबिन्द बसुमतारी बिथां सारमोनखौ आं मिडियानि गेजेरजों नुनो मोन्दों बुंथिबोनाय एनडिपिआ एबसुआ दिनैनि एकर्डनि दारै बर'निल' नङा गुबुन गुबुन रावारि माहारिफोरनो मा लाबोदों बावैसोनो बिथाङा बुंलांगोन आं बेखिनिखौ बुङा नेपालिफोरनि थाखाय मा लाबोदों सावतालिफोरनि थाखाय मा लाबोदों बाङालिफोरनि थाखाय मा लाबोदों आसामिस स्पीकिं मानसिफोरनि थाखाय मा लाबोदों मा लाबोआखै जोङो बिटिसिआव मा लाबोदोंमोन बिथांमोननि थाखाय बिएससिआव मा लाबोदोंमोन बिथांमोननि थाखाय जाय बुस्थुखौ दिनै एनडिपिआ घुर एनिमि होननानै बुंसेयावबो एनडिपिआ जे शान्ति लुबैसोला बर' हारिया जे शान्ति लुबैसोला बे बुस्थुखौ दिनै गुबुन माहारिफोरनो जोङो मेसेज होनो नागिरदों जोङो खौसेखौ लुबैयो जोङो खौसेयै थांना थानायखौ लुबैयो आरो जोङो खौसेयै आवगायलांनायखौ लुबैयो रायजो राजा नोंथांमोना गोरोन्थि दाबुजि गोबाङा गोबां धरननि लेक्सार होलांदों जों दा पलिटिकेल डायलग होनो नागिराखै 24 फेब्रुवारिनि अखानायैनिफ्राय किन्तु जोङो पलिटिकेल डायलग होसिगोन मानोना जोङो 24 अक्ट'खालि जोंहा मोनसे एनडिपिनि जोबथा सेलेब्रेसन दङ 34थि सेलेब्रेसन आरो बेनि उनावनो जोङो एनडिपिनि सेलेब्रेसन खालामनाय नंलिया बे सेलेब्रेसनाव नोंथांमोना हानायमानि नुजाफै नाथाय जोङो हावरिया जों नोंथांमोनखौ सोरबा मोनसे पलिटिकेल पार्टी बायदि गारियाव दैखांनानै लानो थांनो हाया नोंथांमोननो बेखौल' मेसेज होदों नोंथांमोना जों मा नागिरदों बेखौ मिथिनो थाखाय हायोब्ला बै मिटिङावहाय अदालगुरिनि सेलेब्रेसन जथुमायावहाय बाहागो लाफै आं क'अर्डिनेसन कमिटिनि जानानै नोंथांमोनखौ खावलायदों जोङो बेनि दारैनो जोङो थारैनो एनडिपि मोनब्रै हानजाया खौसे जानानै मा खालामनो नागिरदों बेखौ जोङो स्पष्ट बुंनो नागिरदों आरो बेवहायनो मिथिगोन जोंनि बडि लेंगुवेजआ माबायदि आरो गुबुनफोरनि बडि लेंगुवेजआ माबायदि जोङो क'अर्डिनेसन कमिटिनि गेजेरजों अपेन डोर पलिसि दोनदों आरो मोनसे जोङो प्रप'जाल पास खालामदों बे प्रप'जाला जादों
गासैबो बर' राजखान्थियारि हान्जाफोरा दिनै खौसे जानायनि सम आरो जोङो खौसेयै बर' हारिखौ बायनाय न'खौ लुखांफिननायनि मोनसे सम होननानै जोङो थिरांथा लानानै बे प्रप'जालखौ बानायदों आरो बेखौ जोङो 24 फेब्रुवारि खालि बयबो आफादफोरनि दैदेनगिरिफोरनो जोङो फोरमायथि होगोन मानोना जोङो मोनफ्रोमबो आफादनि इनक्लुडिं गार्जेन बडि फर साहित्य सभा जोङो लिंहरदों आरो बे जथुम्मानि गेजेरजों जों फोरमायगोन बिनिफ्राय बिटिआरआव मा दं मा गैया पलिटिकेलि बर'फ्रा मा लाब जागोन मा लाब जाया ससियेलि इडुकेसनेलि आरो रांखान्थि बिथिङाव जोङो माबायदि जागोन इयुनखौ जोङो माबायदि जौगाहोगोन बिनि उनाव जोंनि गब्लं दिङाखौ जोङो माथेनानै गुबुन मोनसे मारुसिम मोनहैनो थाखाय जोङो मा मावलांगोन बेखौ जोङो 24 फेब्रुवारिनि अखानायैनिफ्राय पलिटिकेल डायलग होजेनगोन आरो बे समनिफ्राय नोंथांमोना मिथिगोन जोङो पलिटिकेलि माबायदि बाहागो लानो नागिरदों। गोजोन्थों।